nhầm. Hi friends, नै आं दायो ना हमनो थांगासिनो फुख्रियाव न' खाथियावनो फुख्रि दङ नाबा दंना गैया मिन्थिया नायबासो मिन्थिसिगोन ना दं गैया नायनोसै दंनायालाय मासे दङ होननाय खोनादों बापरे बाप फुख्रिया दैयाबो बेसेबा बुरजाखा बेयाव ना हमनो फैदो जोंहा दैया गुसु दासो फुंनि 8टा जादों थान्दायाव ना हमनायाबो थामसा नायलांबाय थादो लोगोफोरा मा मोनो नाखौ इदि हमना मोनो जे सोंथेनांगौमोन ओजों थांनो नाङा बे मासेखौ हमथाखा बे मासेखौ थांनो नांला ओइनो आगोलाव मोनसिगोन र' नाया दङ दंनाया ओइनो बिदि हमना मोनगोन ना माबायदि हमगोन बेखौ दैयाव खि नाखौ बिदि हमो बा नै फिसा मावदो ओइनो गिदिरा लासै बिमाया जाहोनो दोननानै दोनखानाय मासेल' बेखौनो हमबाय बा नै खावब्लेब्ले जाजोब्बाय गामलाया दैदो बा ना हमनो silver soalnya udah Kuriaso gakhबाय हेगारदोंमोन मथि मोनगैखोलाय Anaya barlangnya ya जों थौलेसो जों थाङानो नाया ini खिनियाव दं आइथिं खिनियाव Tapi beli warna kena. Itu mana? Iya, bener. सिखारलांबाय जों थाया जोंहाय Oi, मानसि फैदों सिगां ओइनो गोदोर मोनसे आरो होथेबावसो होथेनायाव इदो ओइ नुखायो ना इयाव गिदिर मासे दं एसे नुजादोंमोन लानजाय ओइनो iya हमबाय इनो नै आगोलाव नै ओखिनियाव बापरे इदिंसो नायहरसो दा जोंहा इथिंसो फैदो गारियाबो नायहरदो दा जागोन ना जाया बिमानाव सोंहर गिदिरानो नायहरदो
बोखां बोखां इखो बोखां सान्दा बोखांदो सान्दाखौबो ओइनो ओइ न'आव हम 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 Đây nương không ạ? Làm bước. Đấy. Năng ngân. Năng ngân được ba bữa. Ý nhỉ. Làm được sao vậy? Năng lại. Ý năng ngân, cứ kịp liền ngân này. Sao vậy đây? Sao vậy đây? Masli jelkira. Nơi là cái phơi ya, cứ ya nó dong marmen, sandana, arane, apa sih? Silver, na silver. Sao vậy? Bella. Đã con chả này không làm. Đam đi. Okay. Này alai dong bau à? Kau benang thôi là, đưa ya ran tam zupai. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.